थारैनो BPF राजखान्थि हान्जाया जिर' जानो थांगासिनो दं नामा? सानसेबा BPFनि दैदेनगिरि आरो सानसेबा BPF हान्जाखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा मानो BPF राजखान्थि हान्जाखौ नागारनो गोनां जाखो? ना BPF राजखान्थि हान्जा गुन्जेर अरबाय दैदेनगिरिफोरा खौसे गैला नामा? दिनै 10 नं देबरगाव ब्लक UPPL राजखान्थि हान्जानि सिङाव थानाय सानजा मालिगाव महनपुर BCDCनि गोबां BPF राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा प्रमोद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै गासै 40 बांसिन सोद्रोमाफोरा आखाइ हमफैदों। बे समाव सानजा मालिगाव महनपुर प्राइमारिनि गाहाय नेहाथारि फुलुं बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। गिबि आं इसमालिगाव गाहाय नेहाथारि जानानै नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेलनिसिम गाहाम हामलायथि जासिगोन। दा दिनै जोंनि इसमालिगाव महनपुर प्राइमारि UPPLआ मोनसे बुथ कमिटि जानायजों लोगोसे जयनिं हाबाफारि लानाय जादों। दा बेवहाय गासै BPF पार्टिनिफ्राय जों इसमालिगाव महनपुर UPPL पार्टिखौ मोजां मोननानै गासै 45 जन जयेन जाफैबाय। दा जोङो फ्राय गासिबो मिथिजोबखागौ जोंनि UPPL सरकारा माबायदि खामानि मावगासिनो दङ। दा जोंनि इसमालिगाव महनपुर प्राइमारिनि आन्दाराव गासै 1,48 लाखनि गासै MGNREGA आसनि जाबाय आरो लोगोसे बेजों लोगोसे गासै 425 जोङो माखासे जाय बिथांमोना अरुणोदय आसनि मोनथाम जोङो बेखौ अरुणोदय आसनि होनो हाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि इसमालिगाव महनपुर प्राइमारि UPPLआ गासै जौगानाय आरो माखासे जोंनि पार्टिनि माखासे खामानिफोरखौ जोङो मोजाङै मोजां मावफुंनो हाबाय। जों पाब्लिकफोरनि थाखाय खामानि मावनो हादों। दा जोङो सिगाङाव BPF सरकारनि खामानि मावनायखौ जों मिथिगौ। गासै गामिफोराव जोङो हाबनानै नायबाय BPF सरकारनि मोनसेबो खामानि मावनाय जों नुनो मोनाखै। दा आं बेवहाय मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों। जोंनि BPF सरकार जानाय लोगो लोगो गासै मोनफ्रोमबो गामियाव मोनफा MGNREGA आसनि हरनो हाबाय। दा फार्स्ट बोसोरानो जायाखै जोंनि UPPL सरकारा गासै 2 बोसोरनि गेजेरावनो गासै जोंनि इसमालिगाव महनपुर प्राइमारि UPPLनि गेजेराव 22था गामिफोर दङ। बे 22था गामिफोराव जोङो गासै मोनफा MGNREGA आसनि हरनो हाबाय आरो लोगोसे बेजों लोगोसे जोंहा गासै मोन 10था उग्र चन्दन आरो सम बिफां गायनाय जोंनाव MGNREGA आसनि दंबावो। दा बेखौबो जोङो थाबैनो मावफुंनो आखायाव लादों। दा बिथांमोननि जोंनि UPPL राजखान्थि हान्जाया पाब्लिकफोरनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावदों। दा फैबाय थानाय समाव मा थांखि लादों नोंथांमोनहा जे खामानि मावगोन? फैबाय थानाय समाव जोङो जोंनि UPPL राजखान्थि हान्जाया गोजौनिफ्राय सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट आरो ब्लक बिथांमोना जे निर्देश होयो जों बेखौनो मावगोन आरो लोगोसे जोङो बेखौनो मावगोन आरो लोगोसे जोङो फैबाय थानाय समावबो रायजोफोरनि आरो लोगोसे पाब्लिकफोरनि जेसेबां हायो एसेबां मोजां खामानि मावनो हायो जों बेखौ नाजागोन। जा जों खामानि मावनो लादों गासिबो जोङो पाब्लिकफोरनि जौगानाय आरो डेभेलपनि थाखायनो जों खामानि मावदों होननानै दिनै आं UPPL राजखान्थि हान्जानि जानानै बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव खावलायनाय जाबाय। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।